मेगन खाथेलायनाय ओमफ्राय हिनजावफोरनि बादायलायनाय आरो फार्स्ट प्राइजआ 300 ओमफ्राय सेकेन्डआ 200नो नैबे बिथां सिगां जानो जायाखैमोनथाय जाबाय बिदि बोख्लायबाय थानाय गैया बिदि बोख्लायबाय थानाय गैया मानसिखौ बुख्लायदों ओमफ्राय 30 सेकेन्ड जानानै बुहैल' मोनगोन बेबायदि गैया बुहाय खनसेल'बो
बिथाङा फार्स्ट प्राइजखौ मोननो हाबाय रावबो मोनासै आरोना लोगोफोर दा बेनो मोनबाय आरोना दायो हिन्जावफोरनि खेलाया जोबसिगोन ना लोगोफोर ओमफ्राय हौवाफोरनि बल जोनायखौ नायसिगोन ना हौवाफोरा दायो समान समान जादों नालाय ओमफ्राय दा ट्राइफिकआ जोसिगोन आरो Hei, apa-apa gue naik rumah deh,